फाइनाल होथारनांगौमोन आंहा फिसाया। लेखा गांसेखौनो बायनो हाया, दा मा जाबावनांगौ सिन्थानो हाला आङो। बिफां लाइफांबो थांजोब्बाय, फिसानि लेखा फरायनाय मा फरायनाय लेखायानो सिजोब्बाय। न'बाबो गैला, बिफां लाइफां गाम्बारि गायना होदोंमोन आं फिसाफोर देनां मोन्थों होननानै। न'आथ' न'खासै, फिसायाबो लेखा फरायनो मोननाय नंला। बानायग्रा गैया माग्रा गैया। थानायनि जोबोद खस्थ'खौ नुनानै अनबा हांगौमोन आरो। फिसाजो सिख्लायाबो लेखा क्लास 10आव फरायनाय दङ नालाय, लेखायाबो जिजोब्बाय, अखा सोमजोब्बाय हरसे। दा नोगोद जारलायावसो जासिनबावबाय। मा खालामनो, इसोर भगबाननि खोथा। गासिबो न'बो थांबाय, बिफां लाइफांबो थांजोब्बाय, फिसानि लेखा फरायनाय मा फरायनाय लेखायानो सिजोब्बाय। दा हनै गाननोबो सिबो, हराव हरसे गोजांनानैबो थैलाजोबनोसैमोन। ओंखामबो संजानो जि जारला जाबाय। न' खाथिनि बिजामादैनि लोगो बिगुमै बिबोनां अननानै खुनुरुखुम संजानो मोनबाय। मालायनाव खारनानै उन्दुआ, बावनो नांगौबा गोबायबाबो गिजिबाबो थागोन होननानै बुंबाय। दा गय साइकेलजों रोगा रोगा गायफैदोंमोन आं, देग्लाय थायहांबाय हनै ब्रुन नाग्लुंनानै लांजोब्बाय, गैला बायजोब्बाय। थायहांबायमोन। दा बेसे खस्थ' रोगानानै गायदोंमोन आं, फिसाफोर मोनथों जाथों होननानै। अननाय जाजोब्बाय दा गासिबो। मा खालामनो, सोरखौ होननानै सोरखौ मोनबावनो, न'बाबो गैला। बिफां लाइफां गाम्बारि गायना होदोंमोन आं फिसाफोर देनां मोन्थों होननानै, गैला फांसेबो गाम्बारिबाबो बायजोब्बाय। न'आथ' न'खासै, फिसायाबो लेखा फरायनो मोननाय नंला। बानायग्रा गैया माग्रा गैया। फिसायाबो बिदेशआवसो थांदोंमोन आंहा। दा बिजामादैयाबो सोरजों बानायबावनो, थाखा गैया फैसा गैया। ओरैनो ओंख्रि ओंख्रा रोगानानै बायनानै जाहोबायो। सरकारखौ मा खावलायगोन दा बेबायदि खहा जाबाय दा हेफाजाब होनो थाखाय? जोंनि बिफाफ्रा अननानै एसे आखाइयाव लायो ना बबे पार्टिया आखाइयाव लायो आंथ' बेखौ मिथिला। आंखौ बयबो मेगनजों नुनानै रायजो राजाफ्रा एसे थानायनि जोबोद खस्थ'खौ नुनानै अनबा हांगौमोन आरो। एसे बिसिबांबा फिसाजो सिख्लायाबो लेखा क्लास 10आव फरायनाय दङ नालाय, लेखायाबो जिजोब्बाय, अखा सोमजोब्बाय हरसे। अबाव दोनबावनो अबाव माबावनो खाथब बायनानै बोथ्रोद बायबाबो राहा गैया, सिजोबथारबाय मा खालामबावनो लेखायाबो। दा फिसाया लेखा गांसेखौनो बायनो हाया आङो, गैयिनि खस्थ' मस्थ' फोरोंनाय। दा नोगोद जारलायावसो जासिनबावबाय। फाइनाल होथारनांगौमोन आंहा फिसाया। लेखा गांसेखौनो बायनो हाया, दा मा जाबावनांगौ सिन्थानो हाला आङो। बिराद दुखु जाबाय। लेखायानो गासिबो सिजोब्बाय जिजोब्बाय।